सेल्फी लगा फोटो नाही केलं हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दा जोङो थांगासिनो लोगोनि हाबा जानो थाखाय मिस्टार जाहानजों थांगासिनो आरो मोनसिगोनानो बारा गोजान गैला इदि मिस्टार सलायगासिनो थांगासिनो लोगोनि हाबा माला मोनहैगोन ओंखाम उखैजोब्बायलै हाबा मोनहैयिनि सिगांनो थांबाय दं दायो देखायनोसै हिन्जाव गोदानखौ लोगो हमनोसै नोंथांमोनजों होनदो दाख्लैनि भिडिअआव नुखाबाय जानांगौ दाख्लै मा होनो सासे लोगोनि हाबा जानो थांनायाव बेखौ लोगो मोनदोंमोन ना माने लोगोफ्रा फारि दासो हाबा जालांगासिनो आरो एकदम हाबा जालांगासिनो जाख'नो हालायि हाबा जागासिनो मानसिफोरा बिदिब्ला जों दा थांबाय थानोसै दायो लोगो मोनबाय दं गाइस बाबायना जा गोजानखा दाबो मोनहैया बाजोब्बाय माने खै घन्टा ड्राइभ खालामगोन 3 घन्टा न'खौनो मोनहैखासिगोन 1 घन्टाल' आरो जोंनि न'सिमहाव डिफारेन्सआ न'आव थांनो ना थाङा जादों आरो नायनोसै एसे मोनाबाथाय न'आव थांनानै ओमफ्राय गाबोन फुङाव रिटार्न जाबोनोसै फाइनालि सफैबाय गाइस दा हाबनोसै ओंखारबाय सानैजों हाबैनोसै पनसुमिनि हाबायाव बेनोमोन नामा फै ओइ मिस्टार आयौ हाबनोसै बबेखि जायोलाय बबेया मिथिया दे भिडिअ ना फट' हिन्जाव गोदाना हौवा गोदाना सफैबाय माबायदि नांदों टिम्पु वेड्स पनचमी वेड्स होननायबो जाबावलायाखै दा दंनाय मानि आंनि अननाय नोंनो होजोबनो सानफ्लाङो आं सना जायगा लाबाय नोङो अरायनि आंनि गोसो गोरबो सिङाव ओंखाम जानोसै पनचमिनि हाबानि गोथाव नंगौना नङा जालाय दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारदों बियो आंनि माबायाव एलायबो इसोर जनायनिफ्राय फैबाय जों शिबसागरनिफ्राय फैबाय
जानोसै हाबाथिलिनिफ्राय ओंखारबोनानै एसे बेरायफैबाय लोगोफोरजों फैहाय लाजिबावबाला फटक साफायनो ओंखारबोबाय दसे थाना थांसै बेसे जिरायबाय थाबावनो आरो ओंखायनो एसे ओंखारबोदों अखा हानानै दा एसे मोजां जादों बोथोरा बुरिखाबायानो आरो फै बैयाव साइथिं थाबायबायलै दै नायनो फैदों सिमेन्ट दैमा बोरै नांदों पनचमीनि हाबा जाफैनानै मोजाङानो हा मोजाङानो पनचमीनि हाबा जानानै माबा मा होनो सिमेन्ट दैमा नायनोसै खाथियावनो माबा फैदो सिमेन्ट दैमा खाथिथार बिराज फैदोंनो बिराज बेखौ नायना थांनोसै बिराज सिंगारा मोसाना थांसै एसे बिराजनि मेथाइ खननायाव मालायफोरनि भिडिअ'आवसो नुयो दिनै एसे एन्जय खालामलांसै हायोना हाया नायनोसै होनलाय सिमेन्ट दैया नै सिमेन्ट दलं बेनो माने ओइ नै जिसिबि हबाय थानाया दा इयाव गोथौ गैलानो जिसिबि होबाय थानानै आयौ ओइनो ना ट्रेन फैबानो बार'खानांगौ माथो इयाव आंनि साबस्क्राइबारफोर आब'मोन नै आब' बेनिनो ना लोगो मोनबाय दिनै पनचमीनि हाबायाव माबायदि मोनदों पनचमीखौ आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो नो ओंखाम जाखांबाय जोंबो जाबाय बहाय जाफैदों Raani Sorgari नोंनालाय लक्ष्मी बड' जोंनाव थाङाबा बेरायनो शिबसागराव शिबरात्रि मेला गिदिरथार जाबाय दं दा थांनो नागिरबाय दंखायो शिबसागराव थांबाथाय फन हरला आं लोगो हम फैदो नोंबो नोंबो थाङाखै ओरैबायदि हेभि साजिदों फटक लाग्राजों माबाजों साजिदों सेल्फी लागासिनो फट' नायखेला बिराजदाखौ लोगो मोनबाय नै माथो माबासो जाबाय माबायदि मोनदों बिराजदा सापरियाव फैनानै अ दिपासो फैबाय थाखायो लाजिलै ओंखारथारलाना
ओरैबायदि हेन्डसाम का भिडिअ नुयै नुयै दिनै फाइनेलि रियेलाव नुबाय बुगा जोबनायखौ नङा